नोंथांनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नै हरनि समाव भिडिअखौ नायलांफेरदो जोबजासिम। दायो आं नोंसोरनि सिगाङाव फैदो टिचारजों लावदुम फिथाखौ बोरै बानायो नायलांदो। गिबियावनो दैहाय रुग्रोनानै अराव बहायना होबाय। बेयाव दैहुनि खुगायाव मोनसे आसान नांगौ जायो। बे दैहुनि खुगायाव आसान होनानै दैखौ गुदुं जानायनि उनाव बेहाय फिथा गुन्दैखौ दैखांना होनाय जायो। केकनि खुगायाव लानानै केकनि खुगायाव मारिनाय जायो। नै जोंना आनिया सावगासिनो। गुन्दै होग्रोनांगो ओरै बानायग्रोनांगो ओमफ्राय होलायबाय सिबिंखौ होलायबायनो बेबायदिनो सोरबाफोर रोङाबा माब्लाबा नायनानै सावना जाबानो जाबाय। हाय जाबसे होबावदो जागोन जाया जायखिजाया अखा खथानि फिथा लावदुम बर'नि फिथा सावनानै जानोसै। दैबाना गुलां गुथां फैदो। दैखौ होबा माबायदि खालामनांगो बेखौ बोननांगो ओरै हो। नै जानोसैमोन दा थरसे जाखाथारबाय। नै जालायबाय बेबायदिनो सावनानै जानांगौ आरो। होदो संख्रिबो होदो लगायबाथाय बाबसि गोदै जानो गोथाव जायो। होमबासो जाग्राफोरा माबायदि मोनो मिथिला जायखिजाया सावनानै होनोसै आं। नै जालायबाय थाइसे गुदुंहाय खामलालाय लाङो आखाइफोरासो। माबायदि जाखो नै लावदुम फिथा जोंना जाबाय। जालायबाय थरसे आंथ' जानो लुगैना जाथारला जानांसिगोन। बोरै जादों गोथाव मोनगोन ना जानांगोन र'। जायखांदो थरसे। नै लावदुम फिथाया दरनैसो जाबाय आं जानो लुगैना जाथारला जानांसिगोन थरसे। नै जानो लुगैना जाथारला जाग्रोनोसै आं रावबो जायाबा आं सिगां जाग्रोनोसै। नारेंखल होनायबा बांसिन गोथाव जागोन आरो नारेंखलजों बांसिन गोथाव जागोन। जागासिनो सासेया हनै जायै जोबबाय आं बांसिन जाबाय नै उन्दुलायलांला सावबाय आंहा जानायाव मोजांथार आंनिया जानायावबो मोजांथार। आं मोनसे खोथा लावदुमखौ फार्स्टनिफ्राय बोरै बानायो बेखौ दिन्थिनो हायासै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। फार्स्टनिफ्राय बोरै खालामो बोरै देयो बोरै खालामो बेखौ दिन्थिनो हायासै आं बेलेगाव थांदोंमोन नालाय ओंखायनो। दायो सावनाय आरो जानायखौल' दिन्थिनो हासिगोन आरो नायलांबाय था। दै माथो दै kubur dulu le. Nah. Ini langsung baik, ini baik. Ya nih jalan baik, sabar dulu kawan. Cuma jalan sih lagi, kasih bu. Masih jalan kan kalau baik. Makin hawanya dan kita ini. Kayak gimana jalan? Ya sabar dulu baik bukan anu. Sabar dulu bismillah. Yes. Last nih jalan sih. भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोजोनबा साबस्क्राइब खालाम। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै।